ओरैनो बिथांमोना मेनलि हानि जेंनाखौ सावरायदों। बिटिआर आव थानाय गासै हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों। मानोना 2022 मायथाइनि 11 नभेम्बरनि नटिफिकेसन बायदियै गभर्नमेन्ट अफ आसामा मिशन बसुन्धरानि गेजेरजों मिशन बसुन्धरा 1 and 2 नि गेजेरजों जेरै गासैबो पिजिआर आरो भिजिआर हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय एसटि एससि उइड' पिडाब्लिउडि बिथांमोननि थाखाय गोरलैयैनो मोनसे राहा लामा बानायना होदों। जोङो मिजिं खालामदों आरो जों खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैसिम जोङो 1,42,000 न'खरनो हानि जेंनाखौ जों सुफुंना होनो हाबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बिटिसिनि गासैबो हानि जेंनाखौ जोङो 100% फोजोबनो नाजागोन। रायजोफ्रा खिन्थु ज' जाजाय ओंखारबोनांगौ, जोंखौ सापर्ट खालामनांगोन। बाइ इलेक्सना फैगासिनो दङ। बेवहायथ' आरो खुनु साननांगौनि गोनांथियानो गैखाया। हाइकामान्डआ जायखौ केन्डिडेट होगोन बेनो देरहाखागोन आरो जों देरहानायनि लामायाव दंखायो। आरो स्पेसियेलि जों देरहानाय जेननायखौथ' जों साननो गोनां बाथ्रायानो गैखाया, जों देरहाखागोन। बर' हारिखौ खौसेथियै गंसे दिङायाव दैखांनानै मोनसे गोजान मिजिंजों आवगायलांनायनि थाखाय जोङो मोनसे हाबाफारि सुजुगासिनो दं। बे खामानिखौसो जों सोनाब सालबारि गामि रनिकाटा प्राइमारिनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जा मिशन मुडजों बिटिआरनि जौगाथायनि खामानि मावनाय, मानव गेदेर जोंनि UPPLनि गायसनगिरि UG ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव जोंनि जा हाबाफारिफोर बेखौ मोजां मोननानै दिनै सोनाब सालबारि गामिनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ बरायदों। दा बे हाबाफारियाव आं बिथांमोननि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनै ज' जाजायै UPPL दोलोआव बरायफानो मोननानै गोजोननाय मोन्दों। खोब खुसि, बेनिख्रुइ साबसिन रंजाथावना बाथ्रा गैया। मानोना दिनै हारिया खौसेथि जानायनि सम फैदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।